खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइफ इउटुब चेनेलनि जानानै फागुन दाननि सल'मा फरायथिनाय हाबाफारियाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै गुथि खोन्दो सल'माखौ लिरदोंमोन अमृत खेरखातारि आरो बे सल'माया नुजादोंमोन 2012 मायथाइनि मार्च दानाव। गुथि खोन्दो। नै लोगोफोर, अदालगुरिनि आंनि लोगो सासेया बिदिनो देहा होग्रोना लाना सेंग्राजों थगायजाबायनो। जारौआ बाथ्राखौ जुरिफिनदों। आरो माबा खोनानाय मोन्दों गानो रोङै हामनो रोङै बेरामबो जायोनो, जाफ्लांबाथाय माब्लाबाबो हामखायानो। अनसुमैया बुंदेरफादों। माथो गानो रोङै हामनो रोङैहाय फाग्लि? मोनथिनो लुबैना सोंबाय बैराथिया। हाबाब, ओइथिना मा होनोनो, जोबोर गाज्रि बेरामनो, माबा देहा गोरोबलायबासो बे बेरामा जायोनो। अनसुमैया हां खनसेनो बुंबाय। फाग्लिया लाजिथाराबो मादै बुंबायदों? माइनावआ बुंबाय। माखौ लाजिनांगौहाय फाग्लिफोर, टिभि रेडिअ'आवनो होबाय थायो माथो। सांग्रां जानाया मोजांहाय, आरो माबा कन्डमबो बाहायनो बुंबाय थायो खोनायो टिभि रेडिअ'आव। अनसुमैया फारि फारि बुंबाय। बेनि बाथ्रा बुंनायाव क्लास रुमाव लेक्सार खोनाना संनो सिरि जिरायबाय बायदि बयबो मुजिहाबना खोनासंदों। अनसुमैया माबा माबि बुंबावबाय। बेबायदिनो बिसोरनि सावरायनाया गोदै जादों। साना सोनाबा हाबां जाब्लासो बिसोर माने गामिनि लोगोफ्रा माइनावमोननिफ्राय गावबागाव न' थांबाय। फुंनि 10 रिंगा जानाय लोगो लोगो गुवाहाटीनि मोनसे 5 स्टार गोनां हटेलाव गोबां मानसिफोर थुबुर जाफैदों। पल्टन बाजारनि बे 9 हाथरखि गोनां हटेल मोनसेयाव साननैनि हाबाफारिजों मोनसे वर्कशप आरो सावरायमेल हाबाफारि लानाय जादों। दाब दाब जिल्लानि NGO आरो माखासे समाज सिबियारि आफादफोरनि थान्दैफोरा ज' जाफैदों। बुंनो थाङोब्ला मोनसे मेला बायदि जालायदों। 100नि बांसिन थान्दैफ्रा बाहागो लादों आरो बे हटेलावनो आरो सावरायमेल हाबाफारिखौ बानजायदों गुवाहाटीनि मोनसे एड्स कन्ट्रल आफादा। हाबाफारिया HIV/AIDS नि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन। हाबाफारिया थि समावनो जागायदों आरो बे हटेलावनो गोबां गियानि गुनि डक्टर एबा सावस्रि बिगियानिफोरखौ हांख्रायनाय जादों। बयबो सिरि जिरायना सावरायमेलखौ खोनासंदों। हलाव AIDS नि सिम्बलखौ मोजाङैनो सैना दोननाय जादों। HIV आ मा? बे मोनसे फिसा जिउसा। बे भाइरासआ मानसिनि थैयाव हाबना थैखौ गाज्रि खालामो एबा थैजों गाज्रि खालामना थै सोमजिनायाव गैया खालामो। बेनि जाहोनाव देहायाव बेराम होबथानाय गोहोआ खम एबा गैया जालाङो। बे भाइरासआ AIDS बेराम सोमजिहोयो। AIDS आ मा? बे जादों मोनसे बेमार एबा एक्वायर्ड इम्युनोडेफिसियेन्सि सिन्ड्रम। बे जादों माखासे बेरामनि लैखोननि जथाय। HIV सन्देरनायनि जाहोनाव जेब्ला सोलेराव बेराम होबथानाय गोहोआ खम जालाङो एबा गैया जालाङो, अब्ला सुबुंनि सोलेराव जायखिजाया बेरामनि बिजानुआ गोरलैयै गाग्लोबनो हागौ आरो बेनि जाहोनाव सोलेराव एबा देहायाव गुबुन गुबुन बेरामनि लैखोना नुजायो। देहानि बे थासारिखौ AIDS बुंनाय जायो। AIDS जानाय सुबुंनि बेलायाव सरासनस्रायै माखासे लैखोनफोर नुनो मोनो। बेफोर जादों गेजेर गेजेर एबा फारियै लोमजाबाय थानाय, गुजुनाय, गोबाव समनि थाखाय खर' सानाय, खेबसेनो फारियै दानसेसो दैलाव खिनाय, जाहोन गैयाबालानो देहानि लिरथाया खम जालांबाय थानाय, खुगा सिङाव गाराय जानाय आरो नुनाय गोहो खमायलांनाय। AIDS आ माब्रै बारदेरनो हागौ? जेब्ला HIV जानाय मानसिजों आथोन गोरोबलायोब्ला, HIV गोनां थैखौ मोजां मानसिनाव होयोब्ला, HIV जानाय मानसिनि देहायाव थुनाय बिजिजों गुबुन मोजां मानसिनाव थुयोब्ला आरो HIV जानाय बिमानिफ्राय गथ'सासिम गोसारनो हानायनि गोबां मिजिं थायो एबा सम्भावना थानो हागौ। AIDS आ माब्रै गोसारा एबा बारदेरा? जेरै HIV गोनां सुबुंजों आखाइ हमलायोब्ला, ज' खामानि दामानि मावलायोबाबो बे गोसारा। जयै जानाय लोंनाय, मोनसे दुगैग्रा बाथरुम, मोनसे टयलेट बाहायबाबो बे गोसारा। HIV/AIDS जानायखौ माबोरै होबथानो हागौ? जेरै HIV गैयै थैखौसो मोजां मानसिनाव सोनांगौ, आथोन गोरोबनाय समाव कन्डम बाहायनांगौ, सासे बेमारिनिफ्राय सुनाय एबा थुनाय बिजि एबा सिरिन्जखौ गुबुन सासेनाव सुनो नाङा एबा थुनो नाङा। बेफोरबायदि खालामबा
बेखौ होबथानो हागोन। आथोन बेरामनि फाहामथाय मिरु एबा STD क्लिनिक आसामनि गासै सावस्रि फाहामसालियावनो आथोन बेरामनि बेसेन नाङै फाहामथाय सुबिदा दं। बेनि अनगायैबो आसामनि गासै सावस्रि फाहामसालि, फरायसालिमा आरो जिल्ला सुबुं सावस्रि फाहामसालिमाफोराव आथोन बेरामनि फाहामथाय मिरु STD क्लिनिक गायसनना रोंगौथि गोनां डक्टरनि जोहै बेसेन नाङै सावस्रि फाहामथाय होबाय थानाय जादों। मानोना आथोन बेराम थानाय सुबुंनि बेलायाव HIV जानायनि मिजिंआ 10 गुन बांसिन जाफ्रामो। बेखायनो आथोन बेरामखौ फाहामना एबा गैया खालामना HIV जादेरनायखौ खमायनो नाजादों। इन्टिग्रेटेड काउन्सेलिं एन्ड टेस्टिं सेन्टार। सासे सुबुंनि देहायाव HIVनि बिजानु दंना गैया बेखौ थै आनजादनि जोहैसो थि खालामनो हायो। गिबि थै आनजाद खालामखांनायनि उनाव दानथामसो उनाव नैथि खेब थै आनजाद खालामबावनाय जायो। सावस्रि फाहामसालि, फरायसालिमा, जिल्ला सिभिल हस्पिटाल आरो गुबुन गुबुन सावस्रि फाहामसालिमायाव ICTC गायसननाय जादों, जेराव HIV/AIDS-नि आयदायाव बोसोनथि होना बेसेन नाङै थै आनजाद खालामनाय जायो आरो आबुं सिरि लाखोमानाय जायो। सावराय मेलाव डक्टर रबि गगैआ सेमिनार पेपार फरायबाय। रतन मोनाबो बाथ्राफोरखौ खोमायाव सोना लादों। बेबायदिनो हाबाफारिया आवगायलांबाय थादों। साथामसो पेपार फरायग्राया HIV/AIDS-नि सायाव पेपार फरायलांबाय। बेलासे 3 रिंगा जानाय लोगो लोगो हाबाफारिया थुंगेबाय। रतन मोना नांगौबायदि गियान मोनबावना न'आव थांनो जालुकबारि फारसे सिटि बास गाखोना थांबाय। माइनावआ दमासि जाखांना गुवाहाटि फैनाया सानबासो जाबाय। बे सानबायाव बिदाखौ लोगो हमनाया खनसेल' जादों। दिनै रबिबारखाय मैयानो फनाव रायलायखानाय एकलेन्डआव बेरायहैगोन खोथा होखानायखाय माइनावआ फुंबिलियावनो गावनि हस्टेलाव रेडि जाना आयनायाव नायै नायै देलायदों। माबोरै देलायबा समायना नुगोन, माबोरै देलायबा समायगोन गावखौनो आयनायाव नायफा नायफा खालामदों। बलिउडनि हिर'इनफोर बायदि नङाब्लाबो समायना जानो देलायनो नाजादों माइनावआ। दिनैलाय फुंबिलियावनो समायना देलायगासिथारदों। बबे थांनायनि प्रग्राम लादों माइनाव? निजिराया बिनि देलायनायखौ नुना सोंबाय। एकलेन्डआव थांनांगौ हाय। नोंहालाय थाङा जेरावबो? थांबानो जायोना बयफ्रेन्डजों। माइनावआ बुंबाय देलाय देलाय। आंहा बयफ्रेन्ड गैयाहाय फाग्लि नोंबायदि बेरायहैनो। निजिराया बुंबाय गैयासो आदाया मुन्नायालाय माथो सानैबो मेजेरलायोनो। माइनावआ जंखायनाय रावै बुंदों जेबो मेजेरलायाहाय मा। निजिराया सिरि थायो आरो बुंफिनो बांद्राय देलायनाङाहाय मेगन नोजोर नांगोनबो। थु थु मेगन नोजोर दानांथों। माइनावआ बिखायाव जुमुदै गारलायना बुंबाय देलायै देलायै माब्लाबानो फुंनि 10 रिंगा जायो 10 मिनिटसोल'सै। गावनि मबाइलाव नाम्बार नागिरना बिदाखौ कल खालामहरबाय माइनावआ। हेल' बबेहाय दङ? आं हस्टेलाव रेडि जाखाना दंखायो माबार फैदो। माइनावआ मबाइलाव बुंबाय आइ एम सरि सना जास्ट 30 मिनिट्स नेथ'। आं दा काछारियावसो दङ। मबाइलाव माइनावआ खोनानो मोनबाय 30 मिनिटल' नेनो नांगौथ' नेथ'सिगोन सानबाय आरो माइनावआ गावनि रुमावनो आयनाखौ नायफिनबाय। समा लासै लासै सेकेन्डनिफ्राय मिनिट थांगासिनो दं। घड़ीनि आसिया माब्लाबानो 30 मिनिट खारबाय। घड़ीयाव नायब्ला 10 रिंगा 30 मिनिट नुनाय लोगो लोगो माइनावआ फिन फन खालामबाय बिरदावनिसिम। बबेहाय दङ? माथो सफैला? आं नेनो बाबाय मोनबाय। जिंगा दासि दासो फेन्सि बाजार मोनदों। दिनै गारि जाम जासोगारदों सना। मबाइलाव खोनानो मोनबाय माइनावआ। माइनावआ रुमाव थानो बानाय मोनबाय। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थादों। मा मावगोन मा दामांगोन जादों। माइनाव नोंहाथ' थाथ'हाय जोंहा सिनेमा हलाव सिनेमा नायनो थांनि। बेबायदि बुंना प्लट ओंखारलांबाय देलायखांना निजिराया। हस्टेलनि सानैसो लोगोफोरजों सिनेमा नायनो ओंखारदों। रुमाव हारसिं जानायखाय आरोबाव गोसोखौ बोरैबा मोनबावो। थानो सुखुवा सुखुवा मोनो। रागाबो जोंदों सिरि सिरि हारसिंनो। फुंनि 10 रिंगा जानाय लोगो लोगो थाबनो बिरदाखौ कल खालामहरफिनबाय। मा जानो? मानो एसेबां लेट जाखो?
देलायनायासो जामफिननोसै माबोरै सफैदो? गारि जाम जादों सना, आं मा खालामनो? जों गाखोनाय सिटि बासआ दासो फुटनाट मोनदों। रागाया बारानिफ्राय बारा जालांदों। सोरथो रागा जानो जाया जानो? फुंबिलिनिफ्रायनो देलायनाया रेडि जाखादों। देलायखाना रेडि जाना थाब्ला थाब बेरायनो थांनो मोनाब्ला बयबो रागा जोंखागोन। बेराफारसे गुवाहाटीनि गारि जाम, माब्रै थाब मोनफैनो? माब्लाबा बेमारिफोर इमारजेन्सि हस्पिटालसिम लांनांगौबा हस्पिटालनि दरखंखौनो नुहैनाय नङा बेमारिया। सिरि सिरि मोथो मोथो मोनबाय। 30 मिनिटसो उनाव फिन कल खालामहरबाय। आइ एम भेरि सरि सना माइनाव, बे गारि जामानो जारला खालामबाय। दासो मालिगाव मोनदों। मबाइलाव हेल' बुंनाय लोगो लोगो खोनानो मोनबाय माइनावा। आं दा मा खालामनो? रागा जोंनाय रावजों बुंबाय माइनावा आरो मबाइलखौ दोनबाय। एसे सम नोंथांमोना बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइफ इउटिउब चेनेलनि फागुन दाननि सल'मा फरायथिनाय आयदाखौ खोनानो मोनबाय। दिनै नोंथांमोना गुथि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। नोंथांमोना बे खोन्दोखौ माबोरै मोनदों फोरमायहरनो दाबाव। लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट हो। गोजोन्थों।